बिराद नायदों जोंखौ थारमाने जों बेलेग जायगायाव थांसिन आरो जेबो नङा बे नेरसोनसो बियो मेम'रिसो बियो सोरबाफोर थाब थैबा बेयाव नुफिननायनि सोरबा थाङो थैयो नालाय मर्निं गाइस दायो नै बेंगलर थांनो नागिरबाय बेंगलर न'निफ्राय मे 2 तारिख नै ड्राइभारा जोंना जावैसो जायो ड्राइभारखौ ओरैजाय दं माखासे नै जों दायो उदालगुरि थांगासिनो उदालगुरिनिफ्राय ट्रेनजों थांसिनो गुवाहाटिसिम गुवाहाटिनिफ्राय फ्लाइटजों थांसिगोन ओमफ्राय स' गाइस बिदिबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो स' गाइस फाइनालि जों दायो ट्रेन गाखोबाय नै कामाख्याव ओंखारनांसिगोन दायो गाखोनानै बिदि I'm nervous on the surface, I look fine. My brain feels heavy, my traumatized mind. And I'm so tired, I can't feel my eyes. Whoa, whoa. I'm petty, but I know how to lie. I feel feelings that I can't describe. I'm not breathing, but I'm still alive. Whoa, whoa. But I think I'll be alright. Cause I'm not giving up, I'm not giving up yet. So guys, finally जों गुवाहाटिनिफ्राय नै थाबायगासिनो बिराद मोजां नुदों जोंखौ नै नारगासिनो दसे थाबायगासिनो ओरैजाय फैगासिनो नै एयारपर्टआव थांगासिनो दायो गाइस एयारपर्टआव ससे बेटारि गारिसो फैदों जोङो ओमफ्राय दायो थांनो हायाना बेटारि गारिखौ लाङा नायबायनो एयारपर्टआ एयारपर्ट मोनफैबाय फाइनालि दायो फाइनालि जों एयारपर्ट मोनफैबाय नै गुवाहाटि एयारपर्टआव ओइ बानागा नालाय बानागा बिथिं जाबोनाय दं गाजा नुयोलै फैनाय नै दायो दसे रेस्ट लादों आरो थारमाने जोंना 4:35 टाइमा स्टिंस नामा बेलाय गाइस जों दायो गाखोलांसिगोन दावराव नै फ्लाइटआ गाखोलांनो नागिरबाय दायो वाह गाइस दायो नै गाखोबोबाय सिङाव 23 है किस तरफ होगा वो किस में होगा क्या It's fine, so you can 23 है किस तरफ होगा सर वहाँ पे इंडिया में I feel nauseous, believe me. Never had a lot of shit come easy. Had to work hard, struggle just to be me. Had to rise up just so they could see me. Did what I had to do just to feed me. And what was left over I put towards my dreaming. But the only thing in life that has meaning are the things you gotta work for, believe me. Take into your hands a plan. Your own hands can land your own brand. And damn, I feel like no one takes accountability. They want the credibility, convincingly unwilling to put in the hours it takes to get some power. Don't be
fucking sour. Take a cold shower, scream until you're louder, work until you're prouder, and all the doubters, they're just your downers. I swear to God they all let me down. I always fought just to wear the crown. I'm off at these fucking clowns. Guys, finally जों बेंगलर सफैबाय नै. Oh my god. ओंखारबाय नै जों दायो फ्लाइटनिफ्राय. Wow guys. Hey. मोनाफैबाय आरो दायो टाइमा जाबाय 8टा ग्रोब जाबाय. 8टा ग्रोब जाबाय गाइस. Wow. बेंगलरनि एयारपर्टखौ नायदो गाजा नुखायो गाइस. स्टेन्डार्ड ना. So guys, जों दायो नै बेग नेगासिनो. बेग दाबो फैया, लाइनाव दं. बेगा नै बिदि फैयो. दाबो सफैयाखै, जोंनिया मोनसेल' मोनदों. रावनिबो नङा नामा? लाखियासै रावबो. खोनथामसो गिदिंबाय. औ बेयो. ओरै मोनसे फैबाय जोंना. बे नङा बियो. बियो. नङालै बियो. ಮಿನ್ ರೆಡ್ ಬಟನ್ ಹೊಂದಿದೆ.